खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 सेप्तेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लामा हान्थिनाय समाव खैफोदजों सौदावगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। बृष राशि। बयनिबो मोजां खामानि मावनानै होनो हागोन, बयनिफ्रायबो अननाय मोनगोन। मिथुन राशि। सुथुर सोमजिगोन, सुथुरा नोंथांनि मोजांखौ हिन जागोन। कर्कट राशि। माबेबा मोनसे बाथ्राखौ सानना उसुखुथु मोनबाय थागोन, गोजोन गैयै सान जागोन। सिंह राशि। माबा मोनसे खैफोदनिफ्राय बारग'गोन, गोसोआव गिखांनाय फैबाय थागोन। कन्या राशि। माबा मोनसे हाबा मावनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन, खामानिफ्रा जाफुंगोन। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, समाजाव मुं गोसारगोन। धनु राशि। गावनि थांखिसिम सौहैनो नाजानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मकर राशि। हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। रांखावरि खहा जागोन, मुलाम्फा गैयै सान जागोन। मीन राशि। खामानि मावनायफ्राव गुलुं गुजुं जागोन, खामानिफ्रा आद्रा जाना थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।